KDCनि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो जोबोर खुसि मोनदों आरो आंल' नङा KDCनि जथ' दिन आंनि कलिग्सफोर दङ गासिबो ओरैबायदि खुसियाव दङ जों दा आङो अलिम्पिकनि खोथाखौ बुंनोसै उदनिखौहाय सिगां खेला जादोंमोन हिसाबै जोङो टटेल 122 जन प्लेयार हरदोंमोन बेखौ दाखालि नोंथांमोननि सिगाङाव बुंखांबाय नोंथांमोन नाखांबाय बे मिडियायावहाय बिनि बिथोराव जोङो टटेल गोल्डजों लोगोसे सिलभार ब्रन्ज टटेल जोङो 35टा मेडेल मोनबोनो हादों KDCनिफ्राय हयथ' आं सानो जोंनि KDCआनो हयथ' बांसिन एसेसन हिसाबै आरो मेडेलखौ जों मोनबोनो हादों आरोखि बिनि बिथोराव बेनिखायनो आङो गौरब मोनसे अनुभब खालामदों आरोखि आङो KDCनि प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि गथ'फोरनि जे गोसो बेखौ एसे उत्साह होनो थाखाय जों दिनैहाय बिथांमोनखौहाय जों जेबो होनो हाया न' डाउट KDCआ थेवब्लाबो जोङो आर'नाइ गांसे होनानै बिथांमोनखौहाय जों दिनैहाय साबायखर बिथांमोनखौ बावदों दा बिथांमोनाबो जों लेंनाय लेखा फैनानै बाहागो लाफैदों जोंनि हाबाफारियावहाय जों दा रानगासिनो दङ गल्ड हिसाबै 14टा मोनदोंमोन टटेल 35टा सिलभार माखासे ओमफ्राय बाखिखिनि ब्रन्ज आरोखि दा प्रग्रामा बेनो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दिनैनि मेन प्रग्रामा आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट उन्दैफोर हौवासाफोरनि थाखाय आरोखि जोङो भबिष्यतआव हिनजावसाफोरनिबो साननानै दंबाय थायो जाथ'वाखै दिनैहाय गेलेनानै सानसोरां स्पर्ट्स क्लाब सेरफांगुरि आरो सेरेन्जा स्पर्ट्स क्लाब नाराबारिनि गेजेराव फाइनाल गेलेनाया जादों नोंथांमोना निश्चय नुबायबो जोङो एक्सुवेलि जोङो अर्गानाइजखौ जों खालामदोंमोनब्लाबो मोजां रोखोम जों खालामनो हायाखै खारना जाहैबाय जोंनाव फाइनान्सियेलि प्रब्लेम जों गोसो जायो कच हरनानै जोङो क्लाब जोङो फोरोंनानै माबोरैबा एवारनेस जों लाबोनो हायो नामा गार्जेनफोरजों जों मिट खालामनानै माबोरैबा जोङो साबसिनै गार्जेनफ्राबो गथ'फोरखौ जुदि हेल्प खालायोबा साबसिन जायो जों नुबाय थादों आरोखि गुबुन हारिखौ जों गोबां नुबाय गार्जेनफ्रानो गथ'खौ गाइड खालामो नाथाय जोंनिया अट'मेटिक भाबै जों फुटबलखौ गेलेखायो रोंखायो नाथाय जोंनि गार्जेनफ्रा दाबो कनसियास नङा आरोखि बे मोनसे जोंनाव दुखु दङ KDC नेताफोरनावहाय थेवब्लाबो जोंनि क्लाबनि नेताफ्रानो बे गथ'फोरखौ गावसिनि जे टेलेन्ट एफा एनै गेलेबोदों बेखौ जोङो फोरोंनानै दिनैनि बे अबस्थायाव लाबोनो हादों जे बे लेभेलखौ नायोबा गोबां गथ'आनो ओरैबायदि स्किलफुल गथ' दङ टेलेन्ट दङ बिसिनाव बे गथ'फोरनाव ब्रेनआ बिराद फास्ट माखासे गथ'फोरनाव जों नुनो हादों बेखौ नायनानै जों बुंनो हायो बे गथ'फोरनिफ्रायनो भबिष्यतआव माबा मोनसे जाहैनो हानाय प्लेयार निस्सय ओंखारगोन होननानै आसा दङ आरोखि आरो दिनैनि खेलायाव सेरफांगुरिया 2-0 गलाव सेरेन्जा क्लाबखौ फेजेननानै चेम्पियन जानो हाबाय थेंक इउ